खुलुमखा जतनो दिनै नुजक फैमाखा हायसे खरसा बरनो आं बेलाय खाओ हामजाखा खाफुरखा इनके साजाखा आं आबन बागै बनो कल साना फायो इनके बनो साना सिगां आं साना मोसौओ आं खरसा साधारण बर' आं कुनो राजनीतियाव पद मानजागैया कुनो राजनीतियाव माने जड़ित करै आं खरसा हानो पाब्लिक जनसाधारण भोटार्स हाइपानो आं हामजागै बनि जे काउ सामुनो खोनावै आं बेलाय खाफुरखा आबन बगै काउ सानम सुखा सुदा आं सिमिया दिनै कल फायो फंगो कल साहका आनो जे बा आं बेलाय खाफुर काबले चिनी एलाका नि बर'र जत खाफुर जाखा हामजाखा बनो जाजाखा आबो हिंके साबो हिंके दिनै जों करबुकनि चिनी सार MLA संजय मानिक त्रिपुरा जों बेलाय खाफुरखा ऐसे जों दमपुरनि मक्सरिनि अनगायै जों जत बर'नो जों खाफुर लायखा तामनि हिंके दिनै 43 एसेम्ब्लियाव नि MLA जिनि त्रिपुरा मथानि पाइजाक जिनि सार MLA संजय मानिक त्रिपुरा न जों खाफुर मानि अमनो दिनै एसेम्ब्लि हाय जागा आसुक जागा पवित्र जागा काहाम जागा ओ जागाव दिनै सार संजय मानिक त्रिपुरा ब जिनि मक्सरी न जिनि तीर्थमुख न जिनि नियोग गुमति अबहाय न विभिन्न जिनि प्रब्लेम न तुये कौक साका सार आबन बगै जों एलाका जत बर' आंसिमिया जत बर' न खाफुर जाखा जिनि सार न बेलाय खाफुर जलायो जत साजाखा बहायके जों वानसका बहायके जिनि मक्सरी दम्बुर नियोग गुमति अबहाय रनो जागा रनो दिनै एसेम्ब्लियाव कौतिसा काबखा एसेम्ब्लि हाय जागा पवित्र स्थान ग कौकारी काबखा जों आबन बगै जों सार संजय मानिनो बेलाय हामबाय मारगो खुलुमो जों ब आइबो आयलक दंथ आइबो काहाम कौक सामंथ दिनै दिनै काउब्रुक तो मांगनो लैंग्वेज तो काउब्रुक मांगनो जिनि मादार टांग मानायनो मांगनो इनके बन साथे साथे दिनै बेंगली काउबो मानो दिनै हिंदी मानो दिनै इंग्लिश मानो जों सुदु एलाकाबासि बा आं जों खाफुजाव माने बहाय MLA जों नांगौ तामने इनके जत लैंग्वेज न मानाय बर' अमहाय नांगौ आबनो जों ब मिया एसेम्ब्ली 27 मार्च इनके 2023 दिनै ब एसेम्ब्लियाव कौकारिखा आबन बगै जों सारनो बेलाय हामबाय बेलाय हामजाखा जों आबनो करबुकनि हाय एलाका न बतुये कौक साका आबन बगै जों जत खाफुर लायखा जिनि सारनो बेलाय हामबाय सार आयलक दंलै खुलुमखा इनके बक्सा सुंमनो नि आनिमं इनके आनिमं के जहान त्रिपुरा आं दमबुरनि इनके जों जतनो सारनो हामजों याफारै कौसाय आसन पाइखा खुलुमखा